नै बिनिफ्राय ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय दिनैनि मा नै खालि अखा बार अखायानो नन स्टप आरोना लोगोफोर नै लिसुआ बोरै जानानै दं दा नोंथांमोना नायनो हागोन ओइ बार फैलायबाय नै दा आं ओइ जानि न' बानायबाय थानायाव थांनो नागिरदों जे थाइजौआबो गिदिर गिदिर जाबाय बे जाहाना दा नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ नायलांबाय था हेल' नोंथांमोन वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल गोदान मोनसे भिडिअ बयनिसिमबो फिन खेबसे बरायहरनाय जालायबाय आरोना नोंथांमोननिसिम नोंथांमोना नायगासिनो दं मिस्टार ब्लग इउटुब चेनेलखौ लोगोफोरनि अखा फुख्रिफोराबो लोमजोबनानै दं इजाबो दाखालि बावैथ' दैयानो गैयामोन बेहाय दा नै बेलाय बेहाय मोनसे फारलं बानायगासिनो दं आरोना ओरैनो रेस्ट लाहैनो बाबाया दा बेखौनो नायनो होननानै थांगोन नोंथांमोना नैबिजानि हाग्राखौ नाय सेकेन्ड ग्रासलेण्ड बानायसां लोगोफोर बे सेकेन्ड ग्रासलेण्ड दाथ' बुहुद ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दं ग्रासलेण्ड दा नै जोंहानि ग्रासलेण्डआ बेनो आरोना लोगोफोर बिदिनो दा आं बेलाय बे न'आवनो फैदों आरोना मा खालामफैदों होनबा नायसै मा बानायगासिनो दं दा देखायलांसै जेसेबां हायो नैबिजा मा गायनायफोरा नायदो बे माथाय आंबो बारा मोजां मिथिया दंफांफोरखौ नै हिट जाबाय आरोना दाखालि बावैसो थिं लागायदों आं बेखौ खोन्थाथ'वाखैमोन सोर आगोलनिफ्राय भिडिअ नायबोदों बे मिथिखागौ बे न'खौ बानायगासिनो दंमोन खिन्थु जायाखै मा बानायगासिनो दं नायदो रुमफोरा ओइलाय बे मोनसे रुम ओमफ्राय बे मोनसे जाबाय आरोना नायनो हागोन इजा फुरा दखान होगोन आरोना लोगोफोर दखान नै बिजा जाय थाङो उनाव हाबलांबानो जाबाय बे जाबाय बेरेफारा थांग्रा लामा आरोना बिजा देन्दागादबो सहैयो नैबे दखानाव माबाफोर नांगौबा लांफैनो हागोन उनाव दाथ' होथ'वाखै होगोन अखा स्लो स्लो हागासिनो दं लोगोफोरनि बोरै जागोन नोंथांमोना आरो बोरै नुदों लकेसनफोरा बोरै जादों बे जराव कमेन्ट खालामनानै खोन्थादो नै मोजाङानो आरोना दा नै अखानायफोराबो लावनानै दं हानांसिगोन उपाय गैया दा अखा हाबाय थानाय स्कुलबो थांनो हायाखै आरोना नै माबोरै जादों कमेन्ट खालामदो लोगोफोर रुमफोरखौथ' मोजाङानो मोगथां हा फारलं बानायगासिनो दं नै बेलाय बे रुमा आंनि जागोन आरोना बे रुमा आंनि बिजानिफ्राय भिउ नायदो ओइ बांगा ब्लग बानायनायफोराव फन हरनानै होबा जाला जायो आरोना बे बिमामोननि जानो हागौ आइमोननि जानो हागौ जास्ट जारु थायो ना मा थायो मिथिला आंबो जोंहा न'आव मोसौ थाफैयो आरोना दा नै बोरै नांदों मोनसे कमेन्ट खालामदो नै बिजाबो दा गोदाव सोराव थानायखाय आं ब्लगखौ बानायनाय जाबाय आरोना ओरैनो न'आवनो लोगोफोर दैलिग अखा बार आरोना दामानि नै बै हाजोआव होख्लायबाय नै गुफुरनो जारलासोलै दा साउन्डआ बोरै फैदों आं बारा मोजां मिथिया फुरा बार सार फैगासिनो दं आं बहुद थाल लानानै भिडिअखौ बानायनो लोगोफोरनि आरो नै फिसा जानो दाजिया दखान होयो आरोना माबाफोर नांगौबा लांफैनो हागोन बेलाय बे दखानाव दा होथ'दों होबाय थानो हागौ मिथिया दाखालि बावैसो जानाय बरिया होदों आरोना आरो बिराद मोजां लकेसन लकेल ग्रासलेण्ड जोंहानि बियो नाय लोगोफोर गय गायदोंमोन थाङासै आरोखि नैबे मा बानायगोन बेहाय माबा बानायगोन आरोना मा होनोमोनलाय बेखौ अमा दोननो थाखाय बानायगोन बेहाय नै बिजा गारि खारो बहुद गारि खारो बिजा दंफां गायनानै दोनदों लोगोफोर जोंहा जाबाय सिगुन ना मा आंबो बारा मोजां मिथिया लकेसनखौ बोरै नांदों लोगोफोरनि बे दखान होनायनि लकेसनखौ बोरै नांदों कमेन्ट खालामदो आरो जाय जोंनि खाथिनि हाबफैनो हागोन आरोना दखानाव मा नांगौ सब मोनजोबगोन उनाव दे आं जाबाथाय आरो मोनसे भिडिअ लाबोफिनगोन आङो दा बे कमप्लिट जायाखैना बे कमप्लिट जाबाबा थांनाय जागोन बिजा फारलं बानायगासिनो दं बेखौ देखायथ'ला आं दा न'आव थांफिनसै आरोना आरो मा देखायनाय जायो नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ दा बारफोरखौ नाय साउन्डआ बोरै फैदों आं बारा मोजां मिथिया बहुद बार बारलाय मा बारलाय जागासिनो दं
खानायाबो डिस्टार्बलै बाब मैयानिफ्रायनो नन स्टप सान हर अखा लोगोफोर मा बुंनो आरोना अखायानो अखा खालि अखा बार बिदिनो स्रेब स्रेब आरोखि स्कुल थांनो हायाखै जोङो न'आवनो दं मैया थांदोंमोन अखा सिजानानै ड्रेसफोरानो सिजाजोबनाय सान्दुंबो दुङा माबो दुङा जानानै दं आरोना दिनै आरो बै जानि फुख्रिनि नाय मोननै फुख्रि बै आदामोनानि बे जाहानि एकदम थांथारसिगोन आरोना गालांजोब्बाय इजानियाबो गाबाय बिजानिया गाबाय जाना फुख्रिया मोननै बे मोननैया आं दा न'नि माबानायखौ देखायनाय जाबाय आरोना मोननै बिजा खोथिया माबानि थाखाय माइज्लि बियो जानि थाइजौखौ देखायनो दे आं लोगोफोर नोंसिनो थाइजौखौ देखायनो आं ओमफ्राय बे जाबाय लिसुआबो जोबोद एम्फौ जादोंलै देग्लाय बुहुदानो मेल्लायानो जादों जानायाथ' हा र' नै लिसुआथ' बुहुदानो खिन्थु बुहुद एम्फौ जादों थाइसे जानानै देखायनां र' बिदि आरोखि र' थाइसे जानानै देखायनां लोगोफोरनो गिदिरखा आरोना बिराद गोदै थाइजौखौ देखायनो र' बेखौ देखायनो आं फैगासिनो दं र' नै खोनाय लोगोफोर एकदम दंफांखौ नायदो इसिंल' ओमफ्राय नै थाइजौआ माबादे हा ओं र' बहुद थाइजौ दं आरोना नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात सानख'लायनो हाया आरो बिजानाय दिस इज एकदम बेखौ माबायाव लाबोदोंमोन जों गामियावथ' हलि फुजा जायो बेहाय फाननो लाबोनाया बेहायनो लाबोदोंमोन आरोना बे दंफांखौ फिसा फिसासोमोन जोबोर नै इसिङावनो खाथ्रा थाइजौ थाइबाय आरोना नै दा फोमोनबा बिराद गोदै जायो बेसेबां देरो नायसै बेसेबां देरो नै मोनसे मोनथाम दंफांफोर बेफोरबायदि गायनानै दोन्दोंमोन आरोना जोंहा मोनथाम गायनानै दोन्दोंमोन दा जाबाय लोगोफोर नांगौबा बुंदो लांगोन आं लोगोफोरनि मामा अ माय गड थाइजौ एकदम थामनेलारि जागोन थाइजौ दा मा बुंनो आरोना थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेहायनो बन्द' खालामथ'नोसै नामा दा दाखालि बावै आंना मा होनोमोनलाय मनिटाइस जाखानायानो अफ जानानै दंमोन दा जोंना आदा एक्सट्रा इउटुबारा बानायनानै होदों आरोना जागोन ना जाया नायसै आरो भिडिअनि सिगाङावनो बुंसै आं थेंक इउ स' माच आदा बानायनानै होनायनि थाखाय दा बेनोसै आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेहायनो बन्द' खालामसै भिडिअखौ नायनानै बोरै नांदों मोजां नांदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन